नोंथांमोनखौ आङो गिबि गिबियाव खुलुमबाय आरो वेलकाम खालामबाय। दिनै आंजों लोगोसे फारियाव दङ जोंनि बनगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि मानगोनां फनिन्द्र मुसाहारि आरो लोगोआव दं आंजोंनो जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां सुशान्त सरकार आरो जोंनिनो बिएसइउनि आफादगिरि जोंसार ब्रह्म चौधुरी, लोगोआव दङ जेनेरेल सेक्रेटारि दुकुलु बसुमतारी आरो जोंहा इयुथनि आफादगिरिया नेहाथारिबो फैनो गोनांमोन, खिन्थु मोनसे बेक्तिगत न'खराव प्रब्लेमनि थाखाय बिथांमोना सफैनो हायासै। जिहेतु जों बेखिनिजोंनो जों दिनै मोनसे क्लियारिफिकेसन होनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै। मैया जों मोनसे निउस पर्टेलाव नुदों, ओमफ्राय बेनिफ्राय ससियेल मिडियायावबो फेसबुकाव जों नुदों जे जोंहा सिजौगुरि प्राइमारि सिङाव थानाय बिथां कर्न खाख्लारिया जे गावखौ बिपिएफ जोंनि बनगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि बुंना लादों। बे खोथाया बेसेबां सैथो जों दिनै बेखौ रायज्लायनानै सावरायनो जों दिनै क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। बिथाङा गावखौ बुंना लादों बनगाव ब्लकनि गाव आफादगिरि, जेबो गाव मिथियालासिनो गावखौ बोरै एक्सपेल खालामहरखो सोरनिबा खोथा लानानै गावखौ एक्सपेल खालामहरदों होननानै बिथाङा गाव फोरमायदों। ओमफ्राय मैया बिथाङा इउपिपिएलआव हाबदों। जोंहा बाहाय जेबो बुंनांगौ खोथा गैया। बिथाङा जोंनि दोलोनि मानसि नङा 2022निफ्राय। जों बे खोथाखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जों क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। बिथाङा 2021 सिमाव बिपिएफ जोंनि बनगाव ब्लकनि आफादगिरिमोन, मानिनानै लाबाय। खिन्थु बिथाङा जेब्ला राजिब ब्रह्मआ बिजेपिआव जइन जाहैयो, बिथाङा आफादगिरि जानानै जोंनि दोलोखौ जेबो खेल लायालासेनो बिथाङा जों मिटिं लेंबाबो ब्लकआव मिटिं लेंबाबो बिथाङा खुनु जोंखौ माबा मोनसे खोनासङाखै बा मोनसे दायथ' लायाखै। बेनि उनावहाय डिस्ट्रिक्टआ खोनानानै नैबे मानगोनां फनिन्द्र मुसाहारिखौ डाइरेक्ट बिथाङा डिस्ट्रिक्टआ जोंना डिस्ट्रिक्टनिफ्राय निर्देश हरदों नोंथाङा बनगाव ब्लकनि आफादगिरि जानांगौ। बेनि उनावहाय आङो 2021नि 1 नभेम्बर थारिखनिफ्राय आङो दायथ' लादों बनगावआव इनचार्ज हिसाबै। मानगोनां सिजौ हाग्रामा सारआ आंनो दायथ'खौ हरदों। बे दिननिफ्राय पालन खालामनायाव आङो बिनि दायथ' भारखौ आं नुबोआखै कर्न खाख्लारि। जेब्ला आङो दायथ' लानानै खामानि मावनाय 2022आव नुयो बिथांखौ आङो 2020आवहाय राजिब ब्रह्मजों बियो बिजेपिआव जइन जाहैनाय, बिनि अलरेडि गासिबो फट' क्लिप भिडिअ बा बे जइन जाहैनाय बिजेपिआव माला गानहैनाय बे डिटेल्सआ जोंनाव फैजोब्बाय। बे समनिफ्राय बिथाङा बिजेपिनिसो बिक्ति जाहैबाय। बे मालानिफ्राय बनगाव ब्लकनि आफादगिरि जाखो? बिथाङा बोरै बुंना लानो हाखो मैया जे गाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि होननानै? बे मिसा खोथा, नंखाय खोथा। बिथाङा जोंनिफ्राय एक्सपेल जाजानायसो। जोंनि बिपिएफ दोलोनि बनगाव ब्लकनि जेबो आफादगिरिबो नङा। जाहा आफादगिरि दङ, नेहाथारि दं, जों दा खामानि मावगासिनो ज'यै। दा बिथाङा गावखौ बुंना लादों बिपिएफ दोलोनिफ्राय जइन जाफैदों। बेखौ दिनै जों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जों क्लियारिफिकेसन होगोन। बिथाङा जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जइन जाहैयाखै, बिजेपिनिफ्रायसो बिथाङा इउपिपिएल दोलोआव जइन जादों। बे क्लियारखौ जों नोंथांमोननि सिगाङाव दिनै होदों आरो। दा बेखिनि बिथाङा जोंनि दोलोनिफ्राय थाङाखै, बिजेपिनिफ्रायसो इउपिपिएलआव थांदों। बेखिनि खोथाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। बेफोर बाथ्राफ्राथ' बेसलेसखा। बबे दोलोआ जोबगोन, बबे दोलोआ जिर' जागोन 2025आवसो खोन्थागोन। आरो फैगौ बाइ इलेक्सन जानो गोनां सिडली समस्तियाव जेसेबांखि जुजि दा जुजि जोंबो दोलो पार्टिसो, जोंहाबो मोनसे क्षमता दं पार्टिया, जोंनावबो मान मर्यादा दं। बिथांमोना गावसोरखौ मा हिसाबै बिदि बुंना लानो? आं मोनसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोननि गेजेरजों रायजोनो फोरमायनो लुगैदों जे जोंनि बिपिएफ दोलोआदि बेसेबां दाम गोसा। बिथांमोना फैसा होयैसो लांगासिनो दङ जोंनि बिपिएफ दोलोखौ, स्किम जासिगासिनो दं जोंनो। देट मिन्स जोंनि बिपिएफ दोलोआ जोबोद दाम गोसा जानानै दं, जायनि फलाव बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफ दोलोनि कर्मकर्ताफोरखौ बायनानै लादों फैसाजों थाखाजों, नङा होमबा? थाखा फैसा होनानै बायनानैसो लादों। देट मिन्स जों बिराद दाम गोसा पार्टि। दा होमबा साननानै नायदो बिसिनि अजना बहा थाखो? जोंनो जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा सार दैदेननाय दोलो बिपिएफखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा
लाइन जागासिनो दं लोब लोब जे दिनखालि जोंनि दरजाया सारा जोंनो निर्देश होगोन जों इउपिपिएल दोलोनि हक जिखुनु दोलोनि हक लाथ्र'नो हानाय नङा बेखिनि पर्याया फैगासिनो बेखौ सानना लादों बिसोरो आरो बबे दोलोजों बिसोरो 2025 बिटिसिखौ गाग्लोबनो गासिनो दं जों फैसा थाखाजों बायाखै रायजो राजाखौ जोंखौ सारनि हाग्रामा सारनि आदर्शखौ खामानि मावनायखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा लोब लोब लाइन जागासिनो दं नुगोन नोंथांमोना कयेक मासनि गेजेरावनो बिपिएफ दोलोआव हाजार हाजार मानसि हाबफैगोन बेखौ नोंथांमोननि सिगाङावनो रोखा जों दिनै क्लियारिफिकेसन जों होखाबाय आरो जोंनि मानसिफोरखौ थाखा होगोन माबा पार्मानेन्ट सर्स होगोन माबा पार्मानेन्ट सर्स होगोन गावसिनि कर्मकर्ताखौनो दिनैसिम बिसोर नायनो हायाखै दा जोंनि मानसिखौसो फैसानि लबि खालाम खालाम बिसोरो दा लांगासिनो दं स्किम होगोन माबा मोनसे पार्मानेन्ट सर्स खालामना होगोन होननानै मा बाथ्रा बेलाय गावसिनि मानसियानो दिनै रानथाब खुथाब दङ इउपिपिएल दोलोआवनो रायजो राजाफ्रा बेफोरखौ फोरमायनांगौ जों खुनु मिसा खोथा देरहानाय जेननाया बाय इलेक्सनखौ जों नायगोन इलेक्सना फैगोनसो जोंहाबो होगोन बिजाथि बाहाय सारा होगोन जों बे बिजाथिनि थाखाय बायहुक बायख्रुब जों देरहानो थाखाय जों नाजागोन अब्लासो रिजाल्टखौ जों मोनहैगोन बिपिएफ दोलोनि मानसिखौ बिसोरो बायै बायैसो लांगासिनो दङ फैसा थाखानि लुबै देखाय देखाय खिन्थु जोंनि दोलोआव हाग्रामा सारनि दोलोआव बिपिएफ दोलोआव बिसिनि मानसिफ्रा बिना सार्थयै बिना फैसायै सारनि आदर्शखौ मोजां मोननानैसो हाबफैनो लाइन जागासिनो दङ बेखौ नोंथांमोना 2-3 मासनि गेजेरावनो नोंथांमोना मिथिगोन बा नुनो मोनगोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय आरो नोंथांमोननि गेजेराव फैथोंसै 2025 सोरनि दोलोआ जोबस्रांगोन सोरनि पार्टिया जोबस्रांगोन सोरनि पार्टिया जोबगोन बै समावसो खोन्थागोन 2025 फैथोंसै बारा गोबाव गैला दिनै आगष्ट 4 थारिख जाबाय आगष्टनिफ्राय सानोब्ला इलेक्सन जाजासिम मात्र 7-8 मासल'सै होमबानो सोर दोलोआ जोबस्रांगोन सोर दोलोआ जोबस्राङा बै समाव रायजो राजायासो खोन्थागोन इउपिपिएलआ बेसेबां थागोन साबसे देरहागोन बै समाव रायजो राजायासो खोन्थागोन खुगाजों बुंना लानो हायो ओरैनो खुगाजों बुंना लानो हायो बिराद गिदिर गिदिर बाथ्रा खिन्थु माबायासो खामानियासो मावनायासो खोन्थागोन 2025 सोरनि सरकार जायो जोंनि हाग्रामा सारासो सरकार बानायगोन बे खाथा बेखौ आं नोंथांमोननि मिडियाखौ दोन क्लियार होदों बिपिएफ दोला देरहानाय जय जुगथ' खालामनानै आरामसे जों 2025 सरकार बानायगोन दाखालिबो एमपि इलेक्सनखौलाय बोरै देरहादों दाखालि सारानो सिडब्लिउसिआव बाक्सायाव अदलाबारियाव क्लियारिफिकेसन होखाबाय बोरै देरहादों ना अमा बेदर जानो हादों ना बमा गावनो हादों ना रंजानो हादों बिथांमोनानो बेखौलाय रायजो राजाया मिथिजोबो आं बेखिनिखौ बुंबाय नोंथांमोननि सिगाङाव